मादलियाव थानांगोन होननानै बुंदों आरो सोरखौबा नुदों आंबो मिथिदों नङा होमबा सोरबाया होदों जानो हागौ नाथाय बिथांमोना माबायदि आं होदों आं बेखौ मिथिया बिथांमोना माबायदिहाय होदों आं बेखौ मिथिया नाथाय आं बे हाबाखौ दासिमबो मावफेराखै इसोरनि सायावनो फोथायनानै लादों आं मोनसेल' आंनि फालिबाय बुङो आं बे आसारि आश्रमाव जनानै इसोरनि मुंखौसो आं गाबज्रिनो होयो दे इसोरनि नामखौनो लाबाय था माने बे ताबिज गाननाय जाबाय बे थाबसि होनोना बर'आव बे थाबसिखौ गाननाय जागोन इसोरनि नामखौ लाबाय थायोब्लानो बे थाबसिखौ गाननायजों समान फिथाइ मोनगोन आरो बे थाबसियाव मा सोमारदों बेखौनो मिथिनाय नङा बेयाव माबा हारामफोराबो थानो हागौ मा दंमारो बेयाव बेखौ जोङो जेबो मिथिया जोंहा बाथौ धोरोमाव बबेबा गोदोनायाव माला गाननाय आखायाव माबा गोजाम माबा बायदि खानाय बेफोरबायदि जोंनि माबायाव माथ्र इसोरनि नाम लाबाय थानांगौ मुंगला गाननांगौ इसोर खुलुमनांगौ इसोर गाबज्रिनांगौ इसोरनि आरज खालामनांगौ धोरोम बिजाब फरायनाय खोनासंनांगौ फरायनांगौ बेजोंनो दुखु खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन दा आं दिनै बे आश्रमाव जनानै आफायसो बोराइ बाथौखौ साखि लानानै होनदों गोबां मानसिया बिनिफ्राय रैखा मोनदों मोदाय मोदायजोआनो जाथों ग्रहबतीयानो जाथों बहुत मानसिया दिनै बिनिफ्राय रैखा मोनदों सोरबाया बिनि गेजेरावनो गुबुन गुबुन बेमार आजारबो थानायफोरा बिथांमोना मायबानि कारनाव मुलिफोरा जाब्लाबो जेबो फिथाइ थायाखैमोन खाथियाखैमोन बेफोरबो खाथिनाय जालांदों ओरैबायदिबो लोगो मोनबोबाय बैसाङाव डाक्टारा बुंहरो जा जानो गोसो जानो होदो बे आरो थांनाय नंलिया माथ्र बिनिल' खोन्थानाङा बिदिनो डाक्टाराबो होनहरनाय बिथांमोनाबो आरो मोजां जाफिननाय दिनैसिमबो थांनानै थानाय नङा होमबा नोंथांमोनाथ' बुजोब्बाय मिथिजोब्बाय नोंथांमोना साननो नाङा जोंनिया जानाय नङा खोमा बाथौआरिफोरनिया गुबुन धोरोमनियासो जागोन खोमा बिथांमोननिखौ लाब्लासो हामगोन खोमा बेखौ साननो नाङा इसोरा सासेल' दे बारा ताबिजखौ लानाङा बेफोरबायदि गोनांथि गैलाया नाथाय सोरहाबा लायोब्ला बेखौबो बारा थांनो हाया सोरबाया जोंनि बाथौआरिफोराबो होयो इसोरनि मुंजों आं होनाय खोनादों इसोरनि मुंजों होयो सोरबाया सिजौनि रोदाखौ माबा बे थामसियाव सोनानै होयो ओमफ्राय इसोरनि मुंजों बोथोर रायनानै इसोरनि मुं लिरनानै बिदिबो होयो होननानै खोनादों नाथाय आं बेफोरखौ मावफेराखै नोंथांमोननो सैथोखौनो बुंदो आंनिया मा आंनि फालिबाय बे इसोरनि नामानो आंनिया बे थाबसि इसोरनि गाननाय थाबसि ताबिज आं बेखौसो होयो आरो इसोर सिबिनांगौ खुलुमनांगौ इसोरनि बाथ्रा गाबज्रिनांगौ धोरोमसालियाव थांनांगौ समाजनि मोजां हाबा मावनांगौ दान पुण्यनि हाबा मावनांगौ बेफोरनिया गुबुन गुबुन धोरोमाबो बेखौनो होनदों सोरबा सोरबाया माब्लाबा बेमार दुखाफोर खैफोदाव गोग्लैबा गुबुन धोरोमनि नायखांग्रा जाथायफोरनावबो थाङो थांनानै बुङो बिथांमोना बुंफैफिनदों आंनि सिगाङाव मा बुंदों बाथौसा बिथांमोननियाबो जोंनि बायदियानो बिथांमोनाबो बुंहरदों जोंना आरो मबाइलाव जोङो WhatsApp ग्रुपआव जोंखौ सोदो बेयाव जोङो सम सम क्लास खालामो बेयाव बुंहरदों बे मा क्लास खालामो इसोर सिबि इसोर खुलुम गासै खामानि दामानि मावफारिखौ इसोरनो बाव मोनजायनो जाहो लोङो दान पुण्यनि हाबा माव धोरोमसालियाव थां धोरोमसालियाव दाननि हाबा माव दुखुथिया सुबुंखौ दुखुनिफ्राय बोखां होमब्लानो नोंनि गासै जेंना जेंसिफोरा दुखु आफोद खैफोदफोरा जोबस्रांगोन बिजबियारि बेमार आजारनिफ्राय रैखा मोनगोन गोबां धोरोमाव गोबां सिबियारि दङ बिथांमोना मा होनदों बेमार आजार खोनाबा होसोलाङो बे केन्सार बेमारखौ जों फाहामनो हागौ जोंनि धोरोमाव हाबोब्ला बे केन्सार बेरामा हामगोन नाथाय हाबबाय हाबखांनायनि उनाव मानसिया बेमारा बारा जानानै उनाव थैलांबाय नाथाय मानो हामाखिसै मानो हामाखिसै हामो जों बाथौआरिनो मा हामो माबायदि हामो बबा मोदाय मोदायजोंनि लेथ्रा नांनानै दङबा सोरबा गाज्रि सुबुंनि गाज्रि मेगनजों गोलैदोंब्लाबो
होमबा बबा गुरुं गतिनि फाखनाव गोलैनानै दङब्लाबो माबाफोर मिथिस'याव इसोरनि दाय मावफ्लांदोंब्ला डाक्टारनाव लांब्लाबो बेराम नुजायाखै मुलियानो जाब्लाबो जेबो खामानियाव फैयाखै बेफोरबायदि जोंनि बाथौआरिनिजोंबो हामो मोदाय दावदायनि नांनाय भुत प्रेतात्मानि नांनाय गासिबो जायखारथारो फोरमान दङ सोरनिबा न'आव मोदाय दावदाय सिगि सग्र खालामबाय थायो कुबिथा खालामबाय थायो बेफोरबो इसोरनि फोरबो खुंनाय बा धोरोम बिजाबफोर बा आर'ज गाबोबा बे जोंनि बाथौआरिजोंनो हामो नाथाय जाय केन्सार बायदि बेमार डाक्टार नायनानैबो डाक्टारा खायसे खायसेखौ फोथांना लाखिनो हायाखै बेखौ दुगा मारिनानै धोरोमखौ फाननो थांब्ला बे दायनिगिरि जायो इसोरा होनाखै आमुक धोरोमाव थांब्लासो बेरामा हामगोन आमुक धोरोमाव थाम आं गोथौ मोननो गोनांब्ला बे धोरोमाव हाबबाय थांनाय इसोरा जोंखौ थिनाखै बेखौ जोंसो गावबा गावसो खालामनानै लादो आरो रावनिबो गुबुन धोरोमनि मानसिखौ गुबुन धोरोमाव बुरखाय लांनानै सोहैनाया मोनसे गेदेर फाबुन बेफोरखौ धोरोम दालालि होनदों धोरोम फाननाय इसोरखौ फाननायसो जायो दा बेफोरबायदि सोरबा थानो हागौ नाथाय जों दिनैसिमबो गुबुन धोरोमनि मानसिखौ बुरखायनानै दिनैसिम लाबाखै नाथाय जोंनि थांनायफोरासो जोंनि बे आसार खान्थिखौ मोजां मोननानै बाथौआरियाव फैफिनदो जों नाथाय जों दिनै बेफोरखौ गोबाङा बे धोरोम बिजाब फरायनाय आर'ज गाबनाय हाबाफारिजोंनो गोबाङा गुबुन धोरोमाव हाबफैनाय जोंनि बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव थांनायफोरा फैफिनदो जों नाथाय बेखौ मिडियानि थ्रुयै जों फोसावनाय जायाखै बेनिखायनो गोबाङा मिथियाखैबो जानो हागौ मिन्थियाव बिथांमोना बुरखाय जानानै थांदोंमोन नाथाय दा बुजि मोनबाय मिथिबाय बिथांमोना जोंनि बाथौआवनो फैफिनबाय जों थेवबो नोंसोर फैफिननानै लिङाखै आसार खान्थिखौ मोजां मोननानै जोंहानि गाव हारिया जोंहानि बर' हारिनि निजा धोरोम दंथारो बेयाव सिबिनानै इसोरखौ मोननो हायो इसोरानि सासेयाव बेखौ बाथ्राखौ मिथिनानै गावबा गावनो फैफिनदों आगोलाव बाथौआनो खामोन बाथौआरि खामोन दा बिथांमोना गुबुनाव थांदोंमोन आरो मिथिसेयाव बुरखाय जानानै दा बिथांमोना फैफिनदों जों नाथाय बेफोरखौ मिडियानि जों फोसावनाय जायाखै बेफोरबायदि गोबां दङ बेखायनो जाय जेरै इसोरखौ नागिरो बिदिनो फिथाइखौ मोनो अहंकारजों दुगाजों नागिरोबा बेफोरबायदिनो मोनगोन मोजांनो नागिरबा मोजाङैनो मोनगोन बेखायनो जोंहा जोंनि बाथौआरिनि आसार खान्थिजोंनो सिबिबानो इसोरखौ मोनगोन गुबुन धोरोमाव बारस्लायलायनो गोनां गैया आरो नोंथांमोनहा सोरबाफोर दानि होनाखैबा सिबियारिजों सिबियारिनो साननैयावनो मोजां साननैसो मोजां सिबिबायबो खुलुमबायबो सिबियारिजों सिबियारिनो माथो होलाया सोरबा खाथि खाथियानो जजाबा आसनावबो जजाबिबो दङ बिदिबो लोगो मोनबोदों आं बेफोर हुदाखौ गारनांगौ जों गावखौनो फोसाबनांगोन आं बिदि बेयाव आसनाव बे गोथार थावनायाव जिरायफैदों माने आं दाबो अहंकारजोंनो दंबाय थायो बेयाव इसोरनि फारसे आंहा गोसोआ मोजाङै गैया अहंकारजोंनो आं बेहाय जिरायबाय थादों इसोरा बेखौ मिथिबाय दं सोरबा नोंखौ माथो होआखैब्ला नों जेबो दाय मावथाराखैब्लाबो नोंखौ सोरबाया हिंसा मावनो नागिरबाय थादोंब्लाबो इसोरनियाव गाबख'ना होन नोङो आफा इसोर बोराइ बाथौ आमखाया आंखौ माने बिदि सानबाय थादों आं बिनि जेबो इनाय मावाखैमोन बिनि गोरोन्थि गोनां गोरोन्थिफोरखौ नों बिसोरनाव बोस्रांनानै होदो आरो आंजों गोरोबफिननाय बेनो बोस्रांसिना हो जों एखे मोनसे गोथार थावनियावनो जिरायनानै नोंखौ सिबिनो हानाय खुलुमनानै गियानजों सारस्रिनाय मोजांसो बोर बिना होनांगौ दा जोंहा ओरैबायदि मानसि लोगो मोनबोदों नै आं बेखिनिखौ नों बिफानि मुङै बावहरबाय बे मानसिया बे आंखौ बेरायनाय खालामबाय थादों बेखौ दबथाय बेखौ एरै खैफोद दं ओरैबो मानसि दङ नाथाय बेफोरखौ मावनो मोना सोरबा गाज्रि सानदोंबा बे गाज्रि सानस्रिफोरखौ बोस्रांना होनायनि थाखायसो इसोरनियाव जोङो गाबख'नांगौ संग्रिनांगोन हदायबो बिफा गुरुखौ सिबिनो रोङा बेबायदि सुबुङानो बाथौ सिबिनाव दाया जाय सुबुङा सुबुं समाजखौ सिनाय रोङा
बेबायदि सादुआनो गसाइखौ मोननो हाया जायनो बिमा बिफाफोरखौ सिनाय रोङा सिबिनो रोङा बेफोरबायदि सुबुङा बाथौ सिबिनाबो उदायनाय नङा जेबो बिहा फिथाइ मोननाय नङा इसोरा गनायनाय नङा बिमा बिफाखौ नाज्रिनो बुनोबो मोना दे बे हाबाफोरखौ मावनाङा नोंनिया खालाय जाना थागोन नों बिदि मावदोंबा जेब्लासिम बिमा बिफाया निमाहा होआ इसोरनियाव खुलुमनानै निमाहा बिनांगोन बिमा बिफानि आथिं हमनानै निमाहा बिनांगोन धोरोम बिजाब फरायनांगोन बिमा बिफाया मिथिस'हाया आंनि फिसाया आंखौ बिदि भुल मावबाय बुबाय दौरि दैसि सिबियारिनि गेजेरजों निमाहा बिनो बिनि उनावसो निमाहा मोनो गिबि गुरुआनो जादों बिमा नैथि गुरुआ जादों बिफा बिमानि आहार जानानै देरनाय गुमा 10 दिन बिमानि गोरबोआव थानानै खस्थ' होनानै जोनोम जानाय बिफानि खाफालनि गोलोमदै हुगारनानै आरजिनाय जानाय बे पापखौ सुस्रांनो हाया हागोन माबायदिहाय हागोन बिमा बिफाखौ नोङो मा खालामनांगोन होनदों जेब्ला बोरायगोन बुरैगोन मावनो हाया दांनो हाया जागोन बै समाव जोङो जोथोन लानांगोन जाहोनांगोन लोंहोनांगोन गाननो जोमनो मोजां साखोन सिखोनै मोनदोंना मोनाखै माबायदि दङ आइया माबायदि दङ आफाया बेबायदि जोथोन लाब्लासो बे पापा गाथोन होननानै बुंदों दा जोङो दा गथ'नि दिनै हमना ला दिनै मा जोनोम सान दिनै हाथरखिनि जोनोम सान दिनै हाथरखिया 2 बोसोराव आगान होबाय ना दा बियो खुलुमनो रायनो रोंनाय जायाखै दा सासे गेदेर गथ'बा जुदि बै सानखालि बिमा गुरु बिफा गुरुखौ खुलुमाब्ला मान होआबा बे जोनोम सान फालिनाबो जेबो मुलाम्फा जानाय नङा गिबि गुरु बिमा बिफाखौ खुलुमगोन बेनिखायसो इसोरखौ खुलुमनांगौ बेवहाय जेबो मुलाम्फा जानाय नङा जोनोम सान फालिनाय दे जोनोम सान फालिनोब्ला माबायदि फालिनांगौ बेबायदि फोरबोनि गेजेरजों धोरोम बिजाब फरायनाय आरज गाबनाय हाबाफारिजोंसो जोनोम सानखौ फालिनांगौ बिनि जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन गथ'आ उन्दैनिफ्रायनो जोनोम सान फालिलांबा बे जोनोम सानखालि गथ'आ आलारि बाथि फोजोंगोन बिमा गुरु बिफाफोरखौ खुलुमगोन इसोरखौ खुलुमगोन सिबियारिफोरखौ खुलुमगोन गेदेरखौ खुलुमगोन मान होगोन बिसोरनि मोजां आशीर्बाद मोनगोन बोर सारस्रिनाय मोनगोन बे बोर सारस्रिनाया गथ'नियाव नांगोननो गथ'आ मोनगोन माने गथ'आ बिनि गाज्रिफोरा जोबनानै मोजां लामायाव फैगोन बे बोर सारस्रिनाय मोजां फिथाइ मोनगोन सोलायथाराब्लाबो माइगाब गरसेनिबाबो सोलायथारगोन आरो जेंना जेंसि गथ' गथ'नि फाखनाव माबायाव गोलैनानै दङ मोदाय मोदायजोनि फाखनाव गोलैनानै दङ बियो जोबस्रांगोन दा नाथाय जोंहा मा जाबाय बार्थडे फालियो बे जोनोम सान फालिनायाव केक हाबाय बेजों फोजोबनानै रंजाबाय नंगौना केकखौ माबायदि खालामो केकनि सिगाङाव मालिक मोनसे केन्डेल जरायगोन दसे केन्डेलखौसो जरायो बिनि उनाव मा लिरो हेपि बार्थडे बिनि उनाव मा लिरगोन गथ'नि नामा हमना ला हाथरखि दिनै बिथांनि नामखौ दोनबाय आं हाथरखि बेनि उनाव मा खालामनोसै गथ'नि आखायाव मोनसे सुरि दाबा मोनसे होनोसै होना गिबियावनो मा खालामनो होनोसै केन्डेलखौ खोमोरनो होनोसै केन्डेलखौ खोमोरनोसै जों फोजोङो आलारि दा जों खोमोरनोसै खोमसियाव खोमोरनोसै खोमोरनानै मा खालामसै हेपि बार्थडे टु इउ होननोसै इंराजिजों मेथाइ खननोसै बर' नंथ'ला दे जों मेथाइ खननोसै फरायनानै मा होनदों गथ'आ गिदिरबा आसि हागोन नङाबा बिमा बिफायाबो हमफानानै बे केकखौ हानोसै हाबाय नाथाय केकआव सोरनि दङ नाम दङ हाथरखिनि नाम दङ दा जों दा हाथरखिखौ माने केकआव हाथरखि माने हाथरखिखौ हाबाय दा मानसिफोरादि गोबां मानसिफ्रा माब्लाबा प्रतिबाद खालामनानै मानसिफोरादि गोदो मानसि मुसुखा सावा जिमान खालामनायफोरखौ मोनाब्ला मुसुखा सावो माबायो दा बेफोरबायदि खालामनाय जाबायना जायाखै जों दा हाथरखि
दा बेफोर बायदि बाथ्रा दा जोंनि बे आसार खान्थि दङ बे जोंहा निजा आसार खान्थि दङ जों बे आरज गाबनाय धोरोम बिजाब फरायनाय बिदिसो सिबिनायखौनो बे आसार खान्थिनि गेजेरजोंसो जोनोम सानखौ फालिनांगौ जों बे केकखौ जों दा बेदरखौ ओमफ्राय रानना जानोसै जाया होमबा हाबाय होननानै केकखौ बेनोबो रानना जाहोनोसै बिमायाबो दौगोन गथ'आवनो बिफायाबो दौगोन आरो रायजो राजानोबो मोखाङाव फोनना होनोसै दा गुबुन केकआव केक जानायखौ बन्द' खालामनो बेनिफ्राय केन्सार बेराम जादों बेनि केमिकेल केन्सार बेराम जादों होननानै जोङो मेडियानिफ्राय मिथिनो मोन्दों आरो दा बेनिखायनो जोंहा जोंनि बे माबानि गेजेरजोंसो जोङो जोनोम सानखौ फालिनांगोन आरो बे गथ'आ जाय गथ'नि जोनोम सान फालिबाय थागोन बे इसोर सिबिलांनाय जालांगोन आसार खान्थिखौ नुयो दाबा बहुत गथ' दङ लेखा फरायाव जोबोद गोरों दिनै खुलुमनो थिननाय माने थैनो होनाय बायदि मोनबाय खुलुमा बेफोर हुदाखौ जों दा उन्दैनिफ्रायनो जों लांनांगोन नङाब्ला देरबा जों फट'नो हानाय नङा बे लामाजों जों लाबोनो हानाय नङा बृद्ध आश्रमनि बोराय बुरैनि आश्रमनि संख्या बारायगासिनो दङ ना माबाफोरा न'फोरा आरो दोनैनायबो बारायगासिनो दङ गोरों मानसियासो दोनैदो बांसिन लेखायाव गोरोंफोरा साख्रि बाख्रि गिदिर साख्रि मावनायफोरासो बांसिन दोनैदो बोराय बुरैनि आश्रमाव बेफोरबो बे बिमा बिफानिनो भुल जालांदों धोरोमनि लामाजों लाङासै सोलोंथाइजोंल' लांनानै बेखिनि मिथियासै बिमा बिफाखौ माबायदि बोरायबा बुरैब्ला फिसिनांगौ जोथोन लानांगौ देहाया जेब्लासिम बोलोआ थागोन जेब्ला बोलोआ गोमालांगोन अब्लानो गैला बे बुस्थुखौ बयब जानाय लोगो लोगो अनुभब खालामहोलांनांगौ आरो हानांगौ अर्थात इसोरमुखि जानांगौ बयब जानाय लोगो लोगो जोंना दा सोलाबमुखि जायो सोलाबिमुखि दे बेनिखायनो बिमा गुरु बिफाखौ सिबिनो रोङा बेबायदि सुबुङा बाथौ सिबिनायबो उदायनाय नङा होनदों जाय सुबुङा सुबुं समाजखौ सिनाय रोङा बेबायदि सानबानो गसाइखौ मोननो हागोन इसोरखौल' सिबिबाय थानानै गुबुन बिथिंखि जुदि नों गामिजों बा खाथिनि मानसिजों रावजोंबो मोजां नङाबा मानसिया मानसिजों रायलायाबा मालाय खाथियाव दंब्ला मालायखौ बुंबोयोब्ला बेफोरबायदिबो जानाय नङा इसोर सिबिनाबो नोङो इसोरनि अननायखौ मोननो हानाय नङा आरो बेफोरबायदिखौ सागु होननानै गसाया गनायनानै लानाय नङा मानोना गासै जिबियानो गसाइनि फिसा थेवबो सुबुङा सुबुंखौनो खालामो हिंसा बेनि थाखायनो नोरोगाव गबना थानाङो अरायनि थाखाय उदां मोना सेवग्लिनाङो मानोना गासै जिबियानो गसाइनि फिसा थेवबो सुबुङा सुबुंखौनो खालामो हिंसा बेनि थाखायनो नोरोगाव गबना थानाङो अरायनि थाखाय उदां मोना सेवग्लिनानै थानो गोनां जायो होनदों बेनो धोरोमनि गियाननि सान्थौ बोसोना बुंबाय आं नोंसोरो सैथोथि गोग्गो बोसोनखौ बेखायनो सिजौमा गसाइ गावनो बुंदों बिसोआव थानानैनो आंखौ दाबावदों जोंखौ बिसोआव थानानै मायाव थानानैनो न'खर संसार दैदेननानैनो इसोरखौ बावलांनाङा न'खर संसारखौ दैदेनलांनायनि थाखायनो जों इसोरनि सिगाङाव दोननानै खदायबो न'खर संसारखौ दैदेनलांबाय थानो